जमराजाया गावनि राजउला आफादाव निजोमै जिरायनानै फुं बिखुंनि मुनुसुमाया जिब जिबिनि जोनोम आरो थैनाय थांनायनि सानरेबखौ बोदला बोदला नायबाय थादों। बिनि सेरावनो गंसे टेबोलाव मासे दावखाया बानानै दं। बे समावनो चित्रगुप्तआ जमराजानि राजउला आफादाव हाबफैयो। बिनि मोखाङाव मानिबा गोदै मिनिस्लुनाय। महाराजा, दिनैथ' एप्रिल फुलनि सानमोन। मुलुगनि मानसिफ्रा मालाय हनै मिनिलायदों, जंखायलायदों, एदावलायना मिनिलायदों। बे जोंनि रायजोआवबो सेलेब्रेट खालामजायामोन होनबा महाराजा एप्रिल फुल डेखौ? नैबे जमराजानि रायजोआव सोरहाबा गोहो दङ दा आंखौ फुल खालामनो हानाय? बाथ्राखौ खोनानानै दावखाया मिनिखुमायो आरो गुजुसेमो। आहाम निमाहा हो महाराजा नोंथां। सासे राजायाबो माब्लाबा थालिर बिगुराव गालिना गोग्लैयो। बेनिखायनो आं सानो बांद्राय अख्राङाव बिरबायनायाबो गाहाम नङा होननानै। नंगौ महाराजा, आंबो बिथांनि बाथ्रायाव मदद दं। दे अब्लालाय नायनि नोंसोरनि बाथ्रायासो थार जायोना आंनियासो। बे समावनो हरखाबै बिसोरो बाहेराव सोरबा मानसिनि रायज्लायनाय माथो खोनाफैयो। रायज्लायनाया जोबोद असिना। बिसोर माब्लाबाबो खोनाफेराखै बे माथोखौ। चित्रगुप्त, सोरनि माथो बिलाय? सोर फैखो जोंनि बे रायजोआवलाय? मिथिया महाराजा, सोर जाम्बाया फैखोथाय? औ बे बालुन्दा रायजोआव सोर मुर्ख आब्रा जाखो बेलाय? दे जाम्बा लद्राफोर जाथ'बाय। एदावलायनाय जंखायलायनायखौ दोनथ'दो। बाहेरायाव नायहैनाय गोख्रैनो। नायहैनि महाराजा, नायहैनि। फाथं थं गाननाय सासे मानसिया हारसिङै हरै थाबायलाय ओरै थाबायलाय बेरायथिंगासिनो दङ। आथिङाव गैया सेन्देल फैथा। मानसियाबो दादुरारा, नुनायाव जौ फेनाय बायदिसो। आरे मा जायगा बेलाय? बहा मोनफैखो नों आंलाय? माथो जायगायाबो गाज्रि फाज्रिथार। सरकारि अफिस जाखो ना माखो बेलाय? रावबो गैया माथो। चित्रगुप्त आरो दावखा राजामोना बाहेराव मोनफैयो। मानसिखौ हारसिं रायज्लायबाय थानायखौ नुनानै बिसोर माथो हरो। ओइ, सोर जाखो नोंलाय? बेवहाय मा नागिरनो फैदों? सोर जाखो नोंलाय? बेवहाय मा लांनो फैदों? आंसोलाय आंसो। सेरेब नागिरनो फैदों सेरेब। नोंसोरलाय सोरथो जाखो? हाय, मा फाग्ला मानसि बेलाय? जौ फेनायसो नामा मानसियालाय? मानसियानो जौ लोंमारनायसो माथो। जौ मोनामसो गारदों। होद, मा सुन्दर मुन्दर मानसिलै। बोरै आन्दायना फैलाबायखो नोंलाय? जानो, मा आफोद। हैद, नों बेवहाय बोरै मोनफैलाबायखो? मिन्थियालै बाबुमोन आं बोरै मोनफैखो। हाब, माथो मानसियानो उन्दुलांनानै सिमाङाव फैनायसो। सेरेब फानग्रानि न'आ बबेथिं जाखोब्रा बाबुमोन? होद, मा सेरेब बेलाय? नों बबे जायगायाव दंफैयो? गम दं नोङो? आं जेबो मिन्थियालै बाबुमोन। मा जायगा बेलाय? मा जायगासो बुंदों नोङो? नोंथ' दा जमराजानि रायजोआवसो दं। नङालै बाबुमोन, जमराजानि रायजोआ सानबोलावरिनि बाथ्रासो। बेयो थार नङा। रावबो नुफैबायाखै बेफोरखौ। थगायथारबाय नोंसोर आंखौ। हाब, मा फाग्ला मानसि बेलाय? सानबोलावरिसो होनबावदोंलै बियो। जमराजाखौ खाथियाव नुब्लासो गिनानै हासुगुलायगोन नों। दसे उनाव गाव बहा दं बेखौ मानसिया मिथिनायसै। आयौ बोरै फैफ्लांखो आंलाय बे जायगायावलाय? आंथ' सेरेब नागिरनो होननासो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। दासो गिदों नों मुर्ख मनिस'। दानिया बुं, नोंखौ जों मा खालामनांगौ? नोंथ' गनायथि गैयालासे बे रायजोआव हाबफैबाय। निमाहा होदो बाबुमोन आंखौ। आं मिथिसेयाव मोनियाव बेयाव फाफ्लांगारबाय। निमाहा? नोंनि हिसाब खिथाबखौथ' दा जमराजासो खालामगोन। निमाहा होदो बाबुमोन। अन्नानै जमराजानो दा खिन्थायसै। नोंसोर जा बुङो आं बेखौनो खालामथारसिगोन। नों जों जा बुङो बेखौ खालाममारगोनथ'? खालामगोन बाबुमोन, खालामगोन। बुंदोल' नोंसोर आं मा खालामनांगौ। आच्छा, खोनासं बिब्दिब्ला। जेब्ला जमराजाया बेयाव फैयो,
नोंनाव जायखिजाया बाथ्रा सोंफैयो नों गोरा रावजों नंगौ बुंबाय था नाथाय बेखौ गोसोआव लाखि नों गिनानै फावसायनो मोननाय नङा नङाब्ला खैफोद जागोन जागोन बाबु जागोन ओइ चित्रगुप्त मा खालामनाय जाखो बेलाय मा रोखोमनि साजा होखो नोंलाय नों नायलांबायल' था नोंथां आंनि खेला गेलेनायखौ थौ गोख्रै जम राजानिसिम चित्रगुप्त आरो दावखा राजाया जम राजानि राजउलाफाद फारसे आगान सुरलाङो जम राजाया गावनि गादियाव जिरायनानै मिसिबना माबा माबि सानहाबगासिनो दं चित्रगुप्तआ मिनि खुमायो दावखा राजायाबो बाथ्राखौ बुजिनानै मिनि खुमायो महाराजा महाराजा अ मा जाखो चित्रगुप्त आरो दावखा राजा सोर फैदोंमोन बाहेराव मा जाखो माने मोनसे जोबोद गिदिर जेंना जाबाय नङा महाराजा माबायदि जेंना बेलाय चित्रगुप्त आंनो गोख्रैनो फोरमाय माबा महाराजा बाहेराव फैनाया सासे मानसिसो बियो नोंखौसो नागिरनो फैदों नंगौ महाराजा बियो नोंखौसो थिनहरनो होदों जों बुंनाय बाथ्राफोरखौ फंसेबो खोनासङाखै आरो महाराजा बियो बुंदों नोंजों माबा हिसाब खिथाब खालामनांगौ होनना जोबोद रागा जोंदों मानसिया नंगौ जों बुंदोंमोन महाराजाया दा उसुबिदायाव दं बाथ्राखौ मिथियोब्ला रागा जोंगोन होनना नाथाय महाराजा बियो नोंखौसो गारदावनो ओंखारबावदों मा सोर एसेबां गोहो गोरा मानसि बेलाय आंनि रायजोआवनो फैनानै आंखौनो मेव होनफैलायनो हानाय मिथिया महाराजा नोंथाङासो सामलायहैनांसिगोन बे मानसिखौ जों सामलायनोनो हायासै थ' गोख्रैनो सोर बे नैबे जम राजानि सेराव